खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो सुइस भारत मिशननि अर्थात टयलेटनि मोनसे गोदान आपडेट लानानै फैदों लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो बे टयलेटआव जाय बिथांमोननि लिस्टआ नामा दङ बे बिथांमोना नैबे 2026 मायथाइयाव टयलेटनि जि 12,000 रां बे फैसाखौ मानि मोननो थांगासिनो दं आरो लोगोफोर। दा बे नामखौ नोंथांमोना बोरैहाय चेक खालामो आं नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांगोन लोगोफोर। बे जाबाय सुइस भारत मिशननि अफिसियेल वेबसाइट लोगोफोर। दानिया बेनि उनाव नोंथांमोना नैबेवहाय डेशबर्ड लिरनाय दंना, नैबे डेशबर्डआव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर। आं बेवहाय क्लिक खालामनानै होनोसै। बेवहाय क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना दसे समाय बे पेजआ लडिं लागोन आरो बेवहाय बिनि उनाव नोंथांमोना नैबेबायदि अपेन जागोन आरो अपेन जाखांनायनि उनाव नोंथांमोना मा खालाम, नैबेवहाय दंना भिलेज, नैबे प्रग्रेस रिपर्ट दंना, नैबे भिलेज प्रग्रेस रिपर्टआव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै हो आरोना, थुनानै होदों बेवहाय क्लिक खालामनानै होनोसै। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेफोरबायदि इन्टारफेस दानिया श' जाबावगोन लोगोफोर। बेवहाय नोंथांमोना फारि फारि सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय। गिबियाव नोंथांनि स्टेट, बेनि उनाव डिस्ट्रिक्ट, बेनि उनाव नोंथांनि ब्लक, बेनि उनाव ग्राम पन्सायत, बेनि उनाव भिलेज। बेखौ नोंथांमोना फारि फारि सेलेक्ट खालामबोबानो जाबाय आरो लोगोफोर। आं दा मोनसे सेलेक्ट खालामबोनोसै आरो लोगोफोर। गिबियावनो आङो स्टेटखौ सेलेक्ट खालामग्रोना लानोसै। जोंनाथ' स्टेटआ आसाम नालाय आसामखौ थुबाय आङो। बेनि उनाव डिस्ट्रिक्टखौ सुबाय आङो ना लोगोफोर। सरि, बेयाव नेट प्रब्लेमबाथाय बे अपसना माने श' जानो नागिरा, दसे टाइम लागोन लोगोफोर। आं खनसे थुबावनि। बेवहाय माने नेट प्रब्लेमबाथाय बेफोरबायदि दिन्थिबाय थायो लोगोफोर। नोंथांमोनाबो बेफोरबायदि दिन्थिनो हागौ। आं बेयाव खनसे थुबावनि ना लोगोफोर। नै दाबो ओंखारबावाखै। खनसे गिबिनिफ्राय थुफिननि आङो बेवहाय आसामखौ सेलेक्ट खालामफिननि। बेनि उनाव डिस्ट्रिक्टखौ दानिया नै ओंखारबायना लोगोफोर। नेट प्रब्लेमा बेफोरबायदि जायो लोगोफोर। आं बेवहाय चिरांखौ थुनि। नैबे चिरांखौ थुबाय। चिरांखौ थुखांनायनि उनाव आङो बिनि जि ब्लक, बे ब्लकखौ आं दाना सेलेक्ट खालामनानै लानोसै आरो नै नेट प्रब्लेमबाथाय बेफोरबायदि जायो लोगोफोरनि, ओंखारनो नागिरा। नोंथांमोननियाबो बेफोरबायदि प्रब्लेम जानो हागौ। आं खनसे चिरांखौ क्लिक खालामफिननानै लाबावनोसै। दानिया बेनि उनाव आङो ब्लकखौ सेलेक्ट खालामनि। बेवहाय एसे प्रब्लेम देखायबाय थादों लोगोफोर। मानि नेट प्रब्लेमबाथाय बेफोरबायदि जायो आरो ना, अपसना मानि नुजानो नागिरा आरो ना। नोंथांनि जि ब्लकनि जि नाम बेवहाय बियो श' जानो नागिरा। दानिया आं बेवहाय ब्लकखौ खनसे थुफिनबावनोसै लोगोफोर। नै दानिया ओंखारबाय। आं सिडली चिरांनिखौ नायनि। सिडली चिरांखौ आं खनसे सेलेक्ट खालामनानै लाबाय। लाखांनायनि उनाव आरो नै बेवहाय नोंथांमोना मा खालाम, ग्राम पन्सायतखौ होनानै ला। बेनि उनाव नोंथांनि नैबेवहाय भिलेजखौ सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय फारि फारि। आं बेवहाय दानिया ग्राम पन्सायतखौ थुनि। नै बेवहायबो नै नेट प्रब्लेम जादों नालाय लोगोफोर, दसे समाय मानि सम लादों आरो ना लोगोफोर। नेट प्रब्लेम आंनियाव मानि नेट बारा नांबाङाखै लोगोफोर। दा बेनिखायनो बेफोरबायदि दिन्थिबाय थादों। नै लासै लासै अपसना अपेन जागोन। नै जाबायना लोगोफोर। दानिया नै आं जायखिया मोनसे चिरांनिखौ नायनि आङो ना। बेवहाय जायखिया मोनसे लाबाय आं। नै बेंटल सेरफांखौनो आं लाबाय। बेयाव सेलेक्ट खालामनानै बेनि उनाव नोंथांमोना नैबेयाव भिलेजखौ सेलेक्ट खालामनानै लादो। दानिया नैबेयाव भिलेजखौ सेलेक्ट खालामनानै लानोसैलाय। नै भिलेजआबो बेबायदिनो ओंखारदों लोगोफोर। मानि जेराव नेटआ स्पिड नांदों बेवहाय मानि नोंथांमोननि अपसना थाब थाब श' जागोन आरो लोगोफोर ना। जेराव नेटआ स्ल' नांदों बेवहाय नोंथांमोननि जि सेलेक्ट खालामनाय जि अपसन बेयो मानि थाब नुजानाय नङा आरो लोगोफोर। नै आं एबार खनसे सेलेक्ट खालामसै। एबार ओंखारबायना लोगोफोर। आं बेवहाय जायखिया मोनसे लाबाय। नै सेलेक्ट खालामनानै लाबाय आरो आं लोगोफोर। बेनिफ्राय नैयाव साबमिट बटन दंना, नैबे साबमिट बटनाव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै होबानो जाबाय। आं बेवहाय क्लिक खालामनानै होनोसै। क्लिक खालामखांनायनि उनाव दसे समाय टाइम लागोन लोगोफोरनि। नेटआ बिराद बिजि आरो आंनिया। मानि नांगौ बायदि डाटाया मानि बेवहाय मोनफैनो हायाखै, बेखायनो बेबायदि जादों लोगोफोर। नोंथांमोननिया जुदि नेटआ स्पिडबा नोंथांमोना थाब नायनो हागोन आरो लोगोफोर। भिडिअआ एसे लं जाबाय लोगोफोर, गाज्रि मोननो नांला, थारमाने नेट प्रब्लेमनि थाखाय आरो लोगोफोर। आं खनसे क्लिक खालामबावनोसै। दानिया नै लोगोफोर पेजआ बेफोरबायदि अपेन जाबाय आरो। बेनि उनाव नोंथांमोना मा खालामनांगोन, नै बेवहाय पेज 2 दङना, बेवहाय 77 लिरनाय, बेवहाय नोंथांमोना खनसे क्लिक खालामनांगोन आरो। आं बेवहाय खनसे क्लिक खालामनोसै। क्लिक खालामखांनायनि उनाव दानिया नै पेजआ बेफोरबायदि अपेन जाजोब्बाय आरो लोगोफोर। दानिया नोंथांमोनहा बेवहाय सोरनि नामा दङ बेखौ नोंथांमोना नायनानै लानो हागोन आरो। नै बेवहाय दं नै लोगोफोर, बेखौ नायनानै लाबानो जाबाय। नैबेखैजा नोंथांमोननि नामखौ नैबेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन। बेनिफ्राय नोंथांमोननि फादार नेम एबा हासबेन्ड नेम बेखौ नैखै नुनो मोनगोन। बेनिफ्राय नोंथांनि खादा एपिएल ना बिपिएल बेखौबो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन आरो लोगोफोर। नोंथांमोना बेबायदि चेक खालामनानै लानो हायो आरो ना लोगोफोर। नै गाहायावबो दंना,
गोबां दं दे लोगोफोर, नोंथांमोना बेबायदि चेक खालामनानै लाबानो जाबाय गाव गावनि नामा बेवहाय दंना गैयाबा लिस्टआव। नोंथांमोना जाय बिथांमोननिया लिस्टआव दं दै बिथांमोनासो सुइस भारत मिसननि जि टयलेट बे टयलेटनि माने फैसाखौ 12,000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन आरो। जाय बिथांमोना बेवहाय नामा गैया बिथांमोना सुइस भारत मिसननि जि टयलेट बे टयलेटखौ नोंथांमोना मोननो हानाय नङा दै लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। नोंथांमोना बेबायदि चेक खालामनानै लादो आरो गाव गावनि नामखौ नायदो आरो लोगोफोर। थेंक इउ, गोजोन्थों। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन। बाय।